Kangthilangso बेरायनो थांगासिनो नै लोगो हमदों आंनि फंबाय जोंसार बसुमतारीखौ जोंहा थांगोनलाय दा Kangthilangso जों दा थांगासिनो Kangthilangso वाटारफलाव सो नोंथांमोना फैदो जोंनि भिडिअखौ फुल नायनो दाबाव नङाबा वाटारफलखौ आन्दायगोनबो जायगा नुनाय नङाबा कार्बि आंलंनि वाटारफलखौ नुनाय नङाबा ना बेबायदि जायगा नुनाय नङा स' जों दा थांगासिनो ओमफ्राय जों दा लामाखौबो एसे नोंथांमोना दिन्थिसिगोन स' नायबाय थादो गोसो गलिबाय दान्दिसे नोंनि सेराव नोंनि मिलौदो गाराङाव नायदो आंनिफ्रायसो बोरायसिन नुबाय खिन्थु आंनि फंबायसो बोला खोमसि हर लामाखौ देखायनो र' नायदो जों दा थांगासिनो Kangthilangso थांबाय थानाय लामाया नायदो येस हाइवेजों थांगासिनो दं जों दा खाबु हादों बोथोरा ओरैबायदि मोजां जोमै दाखा जोंनि गेजेराव बेरेखा नै एसे नायदो गारि सालायग्राखौ नुबाय बेसेबां मोजां लामाया नुबायना नाय मिया फुरगावदा नि महर नों गैयाबोला खोमसि हर नायना हरदो बै हाजोआ बिराद मोजां बे हाजोआ ओइ बेयाव मन्दिरबो दङ ना नोंनि अनगा आं बहा बे जाबाय दकमुका टाउन नायदो कार्बिफोर बिराद दंसै बेयाव कार्बिफोर नायदो आयौ गारिया मावो नालाय माबाया मबाइला मावो नायदो कार्बि दकमुकाखौ नायदो कार्बिफोरनि टाउनखौ नायदो नोंखौ लानानै बेफोर हटेलावनो गोदो खम साहा लोङोमोन जोङो कलेजाव फैबा लोगोफोर जों दा थांगासिनो जों दा दकमुका टाउनबो बारबाय आंनि फरायनाय कलेजखौबो बारबोबाय ओमफ्राय आरो हाफ एन आवार थांगासिनो दं आरो बेनिफ्राय आरो हाफ एन आवारसो लाबोगोन स' फैबाय थादो थांबाय थानोसै जोंजों लोगोसे लामाखौबो नायलांबाय थादो माबायदि नङा नेक्स्ट टाइम नोंथांमोनाबो फैनो हागोन ना मा होनो नायदो लोगोफोर हाजोआ बेसेबां मोजां एकदमबारे सुन्दर नाय बें हाय होनदो फंबाय जों दा थांगासिनो दं बेरायनो Kangthilangso समायना राजखुंग्रि नों आंनि नोजोरनि मुहिनां खैना नों आंनि मिजिंनि हायनारि मोदायजो नों आंनि सिमांनि मिनिस्लु फैयो अराय आंनि सानबोलावरियाव बेरायफैयो नों हारसिङै आंनि गोसोनि निजोम लामाफोराव सिमाङाव फैनो लोगोफोरजों दा दिनखौ मोनबाय ओइ पस्टार दङ र' देख लोगोफोर जों दा देनगाव मोनबाय ओमफ्राय देनगावनो अलरेडि नोंसोरनो पस्टारखौ देखायखाबाय देनगावनिफ्रायनो ओरै जोंनि लांहिनिफ्राय ओरै फैबा माने जों राइट साइड हाबो खिन्थु नगाव साइडनिफ्राय फैबा लेफ्ट साइड हाबो आरो स' जों दा थांबाय थानि बेसे गोजान बेनिफ्राय बेसे गोजान आरो 25 मिनिटसो लाबावगोन आरो बेनिफ्राय स' जों थांबाय थानि स' नायबाय था र' एसे थान्दा लोंनो नागिरदों जों बेयाव दखान दंसै माने एकदमबारे नै दखानफोर दंसै आरो ओमफ्राय एसे थान्दा लोंना लानि मास्क गानबा माबायदि नुयो बिदिनो लामाया बेबायदि आरो ओरै थांसिगोन जों दा वाटारफल एकदम नाहरदो
गारि बहुत फैयोना दाना Wow, naide लोगोफोर फाइनाली जों दा नै जायगायाव मोनहां जादों आरो नायदो हाजोआव नामा बेफोरो सब हाजो गामिबो दं ना बर' गामि फाइनाली जों दा सफैबाय कांथिलांसोआव ना ओमफ्राय दा जोङो एसे बेरायनोसै जायगाखौबो एसे देखायनोसै स' नायदो कांथिलांसो माबायदि वाटारफलखौबो देखायनोसै स' लेट्स सी लोगोफोर नायदो जोंनि कार्बि आंलंआ बेसे ग्रीनारि बेसे मोजां बेसे सुन्दरी कार्बि आंलं स' लेट्स सी फैदो आं दा ओंखारनोसै भिडिअ लागासिनो दं भिडिअआनो जायाखै ओरैबायदि सान्दुं लोगोफोर सान्दुं Wow, ओरैबायदि मोजां जायगायाथ' दखानफोर आंनोबो थान्दा लादो चिप दखान दङ नै फिसानो पपकर्न माथो दं मिसल दसथाखानि लादो दे बुदेवनाय सान्दुं गोसा आरो ओमफ्राय दा जों बे जेराव पिकनिक जायो पिकनिक आंथ' मोखांखौ नुवाखै आरो माखौ नुदों नाखौ मिन्थिया जेराव दा बेयाव पिकनिक जायोना बेनिफ्राय एसे गोजान थांनांगौ आरो माने वाटारफला एसे थाबायनानै थांनांगौ आरो ओरैबायदि सान्दुंखौ जोङो दखानाव एसे चिप्स लाबाय बुदेवनाय मेथाइ लाबाय दै लाबाय थान्दा लाबाय स' जों दा दैयाव वाटाराव एसे जिरायनानै नायनोसै आं देखायनि र' जायगाखौ मेन्दा थोड़ा इधर देखो नै बेयाव मा बानायगासिनो गेट बानायगासिनो खोमा दलां बानायगासिनो आरो ना दै नालाय जिरि सब नै जि मोजां दलाङा नै बा फट'शुट खालामनो मोजां जाथारदों माथो बेयाव जोंबो नायदो नै दै सायना मोनबाय लोगोफोर थान्दा एसे थाबाय नालाय लामाया हाब्रु एसे ओंखायनो थाबायखोनांगौ जायो हाजोआवसो नालाय ओंखायनो गारि सोनो थाबायलांगासिनो दा थ' होबायहाय हनै मालाय खारबिफोरा हा Karbiska. Sendela jauhसिगोन. जौखानाय. Hi, आंनि YouTuber friendफोर फंबाय. मा नाम? मुनमारु बर'. मुनमारु ओमफ्राय बिथिंजाय मा नाम? गौरब. Someone YouTube friend आरो लोगो मोनबाय आङो. Thank you so much. Sir. Obviously, thank you. एबार बेखौबो नायगोन ना फंबाय. नायगोन. So thank you. दे फानसै दे. दे बाय बाय. दे होमबा दे. नायदो नै लोगोफोर एसे लामा बानायगासिनो दं आरो दासो वाटारफल थांनायसिम ओमफ्राय नैबे हाजोआ एक दैफ्रा नै जरनानै हाजोखौ नायदो बाब्रे बे सानैया जावगावबो थाबायनो हायोहाय नै दा ब्रिज मोनसे मोनलायबाय नै जि मोजां गाहायाव नालाय दैया डिं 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 वाव बिथिंजाय बेयावबो ब्रिज दलां बानायगासिनो दङ नै हाजोखौ देखो नै हाजोखौ नाय लामाखौ दा एसे फाखा बानायबाय नै हाजो सायावबाबो सि ओरैबायदि सिं हाबलांनांगौ आरो एसे खिन्थु जेबो गिनांगौ गैला आरो नायथानोसै र' वाटारफलखौ मोनथानोसै थाबायथारला नालाय लोगोफोर एसेयावनो हां गलायलायनो नागिरो माथो ससेल'थार बेयावनो आरो थांगासिनो जों दा
Kadang oरैबायदि मानसि माने बाबरे को ड्रेस लाबायबा दुगैनानै थांनो हागौमोन ना गुसु मोनगौमोन Ya, फंबायफ्रा नै मालाय दुगै फैजोबबाय थांजोबसिगोन दा थांगोन दा नै जोंबो थाब थांगोन आं बाइकजों नामा बाइकजों दे बाय बाय बेयावहाय बांसिनानो दुगैनो फैयो आरो माने ओरैबायदि नैलाय ओरैबायदि साइना आरो वेदारा ओरैबायदि मोजां हाजो ओरैबो हाजो गोजौ ओमफ्राय गेजेराव नायलाय ओरैबायदि मोजां आरो हाजोखौ नायलाय हाजोखौ ने वाव ओरैबायदि खालि सेंग्रा सिख्ला आया नोंबो आंगो बाब्रे बेलाय सोर गावफोरना बाब्रे दे बाय मोजां दे ओइ बाब्रे नुखानायसै आरो फै जों नोंसिनि भिडिअखौ नायबाय थायो आब' थेंक इउ ओरैबायदि फ्रेन्डफोरा नांनो हाय बाब्रे सोरबा हाय नोंसोर फंबाय जों ससगोन गोजासो लागेनि ओमफ्राय माला फैदों दहायनो दसे जाबाय आब' आबो मिथिङाना नोंनि माइ गायनाय भिडिअआ आरो बै अनलाजों मेवा अमा बेदर संनाया दे फाइनालि रियेलाव लोगो मोनबाय नै आंनि फंबाय गासिबो आंनि फंबाय इउटुब फ्रेन्ड गोजा ना हाय आब' जोंबो गोदान खुलिनो नागिरदों हा गोदान इउटुब खुलिनो नागिरदों दे खुलि सापर्ट खालामगोन ना दे होमबा आरो नुबाय थायो नालाय एबार नुसिगोन ना नोंसोर गामिया माइ गायनायनि भिडिअ बानायदों दे आं जों एसे माइ गायनाय गोसो जाजोब्बाय आंबो गोसो जाबाय दे एबार भिडिअखौ दा शेयार खालामदो बाय नाय नुबाय दे दे थेंक इउ बाब्रे जेरावखि थाङा आंनि फेनफोर दं आरो लोगो मोनबाय स' ओमफ्राय दा ओरैबायदि मोजांलाय जायगाया आयो जोंसो आरो गुसु नायदो नै आरो दलं मोनसे मोनबावबाय बाब दलंखौनो मोनथाम माने मोनबाय माथो नायलाय हाजो फाइनालि जों सफैबाय फाइनालि येस नायदो लोगोफोर वाटारफल वाव मासि मोजां वाव मासि मोजांलै सयथिबो केमेराया जेबो मोजां नङा रियेलाव ओरैबायदि मोजां आयौ दै आथिं बोहैबोदों आरो ना अ गड बेयावलाय शुटिं लाबा जि मोजां नुगोन माथो वाव लोगोफोर फाइनालि नै सफैबाय वाव मासि मोजांलै सयथिबो नायदो लोगोफोर फाइनालि सफैबाय वाव
गुसु आरो बोथोरा माने एकदम हाजो गेजेराव नालाय वाटारफल आरो बेयाव दुगैनोबो हायो नै मानसिफ्रा दुगैगासिनो दङ ओरैबायदि गोजौनिफ्राय गोलैयो आरो बे दैयाहाय माने ओरैबायदि थानो थाखाय मोजां आरो शुटिं भिडिअ शुटिंनि थाखायबो ओरैबायदि मोजां जायगा आरो बियो वाव मानसि गुसु बार आरो बार फैयो बिदिनो वाव दीदी का साथ बात करने के लिए कोशिश किया तो ये मिथि नार्जारी आपका दीदी है आपने वीडियो बनाए थे सामने काम दे So लोगोफोरजों दा थांफिननो ओंखारबाय फाइनाली बिराद मोजां जायगामोन आरो वाटारफल वाव कांथिलांसो फार्स्ट टाइम फैनानै ओरैबायदि मोजां मोनबाय आरो जाय फैनो लुगैदों फैनो हागोन आरो माब्लाबा स' जों दा थांफिनसै वाव फाइनाली फैनानै ओरैबायदि सान्थि मोनबाय स' लोगोफोर जों थिगसे बेरायबाय दैयावबो ओरैबायदि मोजां नांबाय माने फाइनाली ओरैबायदि मोजांमोन आरो वाटारफला थेंक इउ स' माच फंबायफोरनि सिगां गोबासिन लाबोनायनि थाखाय ओमफ्राय जों थांफिनसै टाइमाबो खैथा जाखो 6:30 दा टाइमाबो 6:30 जाबाय बांद्राय गोबाव थानाया मोजां नङा मानोना बिराद हाजो ना ओंखायनो जों दा थांफिनसै लोगोफोर स' भिडिअखौ जाय नायनानै मोजां मोनदों जल्दिसे कमेन्ट लाइक साबस्क्राइब आरो शेयार खालामदो आरो जों दा थांनोसै आरो नेक्स्ट भिडिअ